बड' स्टुडिअ चेनेल बयबो साबस्क्राइब खालाम। भिउवार्स नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ जोबोद दुखु गोनां। दिनै BPFनि मावथिफोरा UPPLनि सोद्रोमाफोरखौ बुदों। सासे बोराय बैसोनि सुबुंखौ मावथिखौ खोमा जिलायजासे बुनानै गाज्रि हालोद खालामदों। दिनै बिथांमोना मा सानखो? बेबायदिनो बुलाय सुलाय बुख्रेब बुसि खालामनानै राजखान्थि गेलेलांबाय थागोन ना बर' हारिखौ दागोन? ना बिथांमोना गावसोरनि राजखान्थि हान्जाखौ अरायनि थाखाय खोमानानै लासिगोन? दिनै BTCनि बायजोआव थानाय रोजा रोजा बर' फिसाफोरा इनजास्टिस जानांदों। बिथांमोना गावसोरबो जेबो मावनो हायाखैसै, सोमावसारग्रा हान्जाखौबो जेबो हेफाजाब होबोआखैसै आरो दिनैबो खौसे जानानै इलेक्सन गेलेनो हाया आरो गावसोरनि गारिखौबो हगारनानै होनो हाया। बेबायदि जों मा जागोन रायजोफोर? दिनै बिथांमोना बुख्रुब सुख्रुब खालामनानै बेबायदि इलेक्सन गेलेबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बर' हारिया दिनैसिमबो थांना थानायनि आबुं लामाखौ मोनाखै। बे समाव खौसे जानानै ज' मावाब्ला मा जागोन? नायलाय रायजोफोर, BPFनि मानसिफ्रा माबायदि बुदों, लोंनानै जानानै बखिनानै खोमा थोमा बुसिलांजोब्बाय। सासे बोराय मानसिनिखौ अबस्थाखौ नायलाय रायजोफोर। दा जों बिथांखौ केस होनो थांगोन, जाय मानसिया बिथांखौ दावराव खालामनानै बे पेटसाबारि सेगादानियाव जानाय जाथाय। रायजोफोर बयबो नायदो, जोंनि UPPL दोलोनि वार्कारफ्रा एसे साबधान थालाय आरोखि ना, एसे नाय आरो गिनाङा रावखौबो रायजोफोर। मानोना जिनिसा मानि समजों लोगोसे मानि इलेक्सननि बारहावायाबो दुंसाव थासारि लागासिनो दं, ओंखायनो बयबो साबधान था, रावखौबो गिनाङा। बे 17 बोसोर खस्थ' मोनबोनानै जों बिसोरखौ गिनांगौ जेबो दरखार गैया। मिथिबाय रायजोफोर, बयबो नायदो, बुजिबाय? मदन लालनो बेखौ बुग्राया, मदन लाल। मा नाम होनदों? दरंनि फिसाला मदन लाल। दे जाबाय दे, औ गिनाङा। आरो बिथांखौ आदैखौ इथाजों खुइनानै खोमा थोमा जिहोलांजोब्बाय। नायदो रायजोफोर बयबो। नोंथांमोना बयबो भिडिअ'खौ नुबाय। नोंथांमोननि गोसोआव मा सानखो? बे भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोनखो? कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो लोगोफोर।